गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बालागावनि सोनाब जवारबिल गामि जाय गामिया गोदोसोनानै थानाय आदिबासि गामि बेयाव दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अदब कुमार दे मोनहा गामिनि थागिबिफोरजों मोगा-मोगि सावरायलायनानै गामिनि जेंनाफोरनि सायाव सुलु लायो। मख'नो गोनांदि 30 बोसोर बारलांब्लाबो दिनैसिम जवारबिल गामियाव सोरखारनि जेबो खाबु मोननो हायाखै होननानै गामिनि थागिबिफोरा फोरमायनायजों लोगोसे लामा दालां फरायसालि साब सेन्टार रायजोनि न'ब्लां मोब्लिब गोहो बायदि बायदि खाबुफोरखौ गासैखौबो मावफुंनानै होलांगोन होनना प्रमद बर' बिथाङा खोथा होलाङो। गुबुन फारसेथिं माहारियारि रयमना फर्टआवबो जवारबिल गामिनि गुन गोनां सुबुंफोरनो खाबु होगोन होननानै फोरमायो। बे जवारबिल जि मेनलि आदिबासि ओनसोल दा बेवहाय माखासे सुबुङा रायजो जानानै दङ। थांनाय बोसोरफ्राव बिथांमोना आंखौ हांख्रायदोंमोन नाथाय आं फैनो हायाखैमोन। दा नैबे गभर्नमेन्ट दानायनि उनाव फार्स्ट आङो बे गामियाव फैदों। दा बिथांमोना गोबां जेंना दङ। बे जेंनाफोरखौ जोंनो फोरमायदों। इलेक्ट्रिसिटि बिथांमोना रेशन कार्ड मोनाखै, जब कार्ड मोनाखै, खुनु मोनसे सुबिदाखौ बिथांमोना मोनाखै। दा नैबे बिसायख'थिनि उनाव बे ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरनि जेसेबां सरकारि बेबस्थाफोरखौ मोननांगौ मददफोरखौ मोननांगौ बेखौ लानानै गसाइगाव साब डिभिजननि अफिसारफोरखौ जोङो रायलायगोन। दा जों नुनो मोन्दों बिटिसि सक्ति जानायनि उनावबो 20 बोसोराव बे जायगायाव जेबो जौगायाखै, जेरै हस्पिटाल गैया बा फरायसालि गैया। बेयो जोबोद दुखुनांथाव जादों। बे ओनसोलल' नङा, बिटिसिनि 19 बोसोराव गोबां ओनसोलाव खुनु सुबिदा मोनाखै। लिडारफ्रा माखासे टाउन सहरावल' कनसेन्ट्रेट खालामदों। मेक्सिमाम बै समनि पलिटिकेल लिडारफ्रा गावसोरो टाउन सहराव थांना न' लुहैदों आरो बेवहायनो बिथांमोना कनफाइनमेन्ट मोनसे सिन्थायाव थादों। दा नंखायनो गामि ओनसोलाव आदिबासि बा सान्थालल' नङा, बर' गामिफ्रावबो गोबां जेंना दाबो दङ। गुबुन हारिफोरनि गामिफ्रावबो गोबां जेंना दङ। दा बेनिखायनो बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोङो नैबे गोदान सरकारा जोङो गासैखौबो स्टाडि खालामगासिनो दङ, रिपर्टफोरखौ लागासिनो दङ, अफिसारफोरखौ जों फाथायहरगासिनो दङ, बिथांमोननिफ्रायबो जों रिपर्टफोरखौ लागासिनो दङ आरो फैगौ नैबे नभेम्बरनि उनाव जोङो बे ओनसोलफोरनि जि डेभेलपमेन्टेल एक्टिभिटिसफोरखौ खोब मेसिभलि गोबारैनो मावनो थाखाय जों आखायाव लादों। थेंक इउ।